उम, खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि बाबुराम बर' आं तामुलपुर बाक्सा बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि नैबे समाव आङो जोबोद दुखु मोननायखौ फोरमायनो लुबैदों मानो होनबा थांनाय बावैसो सान सिगां जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि एडिटर इन चिफ अर्थात जोंनि बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि मानाव गेदेर नेहाथारि राकेश रामसियारि बिथांखौ हरनि समाव गावनि न'आव थाबाय थानाय समावनो सानैसो दुथां सुबुङा बिथांखौ फननि जोहै दम हरनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेराव मिथिनो मोननाय जादों। नैबे समाव जोङो सोंखारिनो लुबैयो मानो होनबा नैबे जानला मेनला फननि गेजेरजों जौ लोंनानै बिदि जोंनि खौरांगिरि बिथांमोनखौ जानला मेनला बाहायनाया बियो जोबोर मुगैथाव आरो सोंखारिथाव मानो होनबा नैबे समाव जोङो राव हारिमु थुनलाइनि थाखाय जोबोर खामानि खस्थ' सहायनानै खामानि मावगासिनो जोंबो जोंनि दुखुथिया बर' गामि बर' सुबुंफोरखौ जोङो बिथांमोननिफ्राय होनाय आरो जोंनि गोग्लैसोना थानाय ओनसोलफोरखौ जोङो सोरखारसिम मोनथिहोनाय बे खामानिखौ जों दिनैसिम गोख्रोङै खुनु माने सार्थ गैयालासेनो दिनैसिम खामानि मावगासिनो नैबे समाव बे समावनो जुदि जोंनि खौरांगिरि बिथांमोनखौ जुदि जानला मेनला बाहायोब्ला जोङो ओरैनो जिरायना थानाय नङा बेनिखायनो आङो नैबे समाव नेहाथारि डिजिटेल बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि बिथांखौ हरनि समाव जौ लोंनानै जानला मेनला माने दम हरनाय बे समाव आङो बिथांमोनखौ हुमखि होनो लुगैयो दे नोंथांमोना नैबे समाव निमाहा बिनांगौ नङाब्ला जोङो आयेन थानाय नङा आरो बर' समाजाव जोङो मोनसे बाथ्राखौ जोङो फोरमायनो लुगैयो रायजो राजा नोंथांमोना बर' खौरांगिरिफोरखौ मान होनो सोलों बा नोंथांमोना मान हो मानो होनबा जोंबो दिनै बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु बिथिङावनो जोङो दिनै खामानि मावगासिनो खुनु निस्वार्थ भाबै माने सार्थ गैयालासेनो बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जोंबाय थांनानै थानायनि माखासे राहाखौ होनांगौ लोगोसे जाय बिथांमोना बर' खौरांगिरि बिथांमोनखौ जानला मेनला नोजोरजों नायगासिनो दङ जानला मेनला खालामगासिनो दङ बै बिथांमोनखौ आं नैबे समाव हुमखि होनो लुबैयो जे जोंनि खौरांगिरि बिथांमोनखौ जानला मेनला जुदि राव बाहायोबा बा हुमखि होयोबा जोङो ओरैनो जिरायना थानाय नङा जोङो बेनि थाखाय आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होननानै आं नैबे समाव आङो तामुलपुर आरो बाक्सा डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि जानानै आं नैबे समाव गोख्रों रावजों माने फोरमायथियो। मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इक'नमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011 394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।